खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी कक्राझार विधानसभा बियाबाव बीपीएफ राजखान्थि दोलोनि बिजाथिनि दावहाया दासिमबो जोबना थाङाखै। बे समाव हाग्रामानि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथां लोगोसे बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो कक्राझार विधानसभा बियाबाव फैबाय थानाय जा विधानसभा बिसायख'थि एप्रिलनि 9 खालाराव जानो थांनाय जा विधानसभा बिसायख'थि बेयाव बीपीएफ दोलोनिफ्राय बिजाथि नागिरनाया गोबां बे समाव सोंथि सिखारदों आरो गोबां रायजो राजाफोरनि खुगा खुगा सावरायजानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि सायाव गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा, जेराव गोबां बीपीएफनि मददगिरिफोरा प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गोबां बैसो जाबाय बायदिसिना बाथ्रा बुंनानै जिरायनायखौ लुबैनाय एबा जिरायनो खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदि रायजो राजाफ्रा प्रमिला रानी ब्रह्मखौ जेरैबायदि जिरायथ'नो थाखाय खावलायदों, जेराव राजखान्थियाव अराय सम बेफोरबायदि सन्माना थाबाय थाया, बेखायनो रायजो राजाफोरखौ सन्मान होनानै गावनि सन्मानखौ साननानै प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ जिरायनो खावलायदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मखौ जिरायनो खावलायदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। रायजो राजाफोरा जिरायजानो लुबैदों, बेखौ प्रमिला रानी ब्रह्मआ सन्मान होनांगोन। बे समाव थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो प्रमिला रानी ब्रह्म आरो सेउलि महिलारि बिथांमोननि जा राजखान्थिनि फोथारनि दावहा बेखौ लानानै गोबां साननाय सावरायनाय बाथ्राखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ जा जिराय जानो लुबैनायनि बाथ्रा बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया, लोगोसे हाग्रामानि बिसि एबा शिबनि बिसि होननानै सेउलि महिलारि बिथाङाबो जे टिकेट मोनथारनांगौ बेबो नङा आरो टिकेट मोननोबो नाङा बेबो नङा। गेजेराव जुदि सोरबाफोर दैदेनगिरिफोर दङब्ला बिथांमोनखौ होनायनि बाथ्रा फोरमायदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा प्रमिला रानी ब्रह्म लोगोसे सेउलि महिलारि बिथांमोननि गेजेराव जा राजखान्थिनि एबा बिजाथिनि जा दान्थे बिदान्थे बेखौ लानानै माबायदि बाथ्रा फोरमायदों नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। दा बेथ' पलिटिकेल पार्टिनिसो डिसिसन जागोन, आंथ' डिसिसन होनो हाया जाहैबाय। दा पार्टिया डिसिसन लायो, दा जों बुंनाया रज'यो रज'आ बेथ' उननि बाथ्रा। आरो जों बाराद्राय पार्टि केन्डिडेट माने सेलेक्ट खालामनायाव जों बारा इन्टारफेयर खालामनायाबो उचित नङा, जों खालामनो लुबैया। खिन्थु बाथ्राया भटार हिसाबै रायजो राजाफ्रा मा लुबैदों बेखौ जों माने मिथियो आरोखि। आरो रायजो राजाफोरनि लुबैनायफोरखौ जोंबो सन्मान होनांगौ। सोरखौ रायजोफ्रा लुबैदों, सोर मानसिफ्रा रायजोनि थाखाय मावगोन, दा बेखौ रायजोफ्रानो गोबां माने माबायो दा। आरो सेलेक्ट खालामनो रोंबाय, रायजोफ्राबो बुजिनोबो रोंबाय, ओंखायनो गावसोरनि गोसोबादि माने बिसोरो जाजानो लुबैयो। दा जोंबो सन्मान होनांगौ रायजोनि सेन्टिमेन्टखौ। रायजोनि सेन्टिमेन्टखौ सन्मान होआब्लानो जर जलम जुदि जाबसिन जाबाय थायोब्ला नोङो रायजोनि लुबैनायनि बेरेखा बेथ' गाज्रि जायो, पार्टिया बदनाम जायो आरो पार्टिखौ गाज्रि मोनो। दा नैबे सेउलि महिलानि खोथा प्रश्न खालामदों, ओमफ्राय जों आब' प्रमिलानि बाथ्रा ओंखारदों, दा प्रश्न खालामदों। आब' प्रमिलाया एसे फुरानाबो जाबाय, गोबाव जाबाय बियो। दा जोंथ' बेखौ बोरै नों गारदों होननानै बोरै बुंनो। सिनियर मानसि गोबां बे अबदान होबोबाय, जेलबो जालायनाय मानसि हिसाबै जों गारदो होननो हाया। खिन्थु पाब्लिकआ दा लुबैदों मा एसे रेस्ट लाथोंसै बियो होनना बेखौ लुबैदों आरोखि। दा जोंनि सन्मानाथ' राजनितियाव सबसमाय थाबाय थाया। दा बयबो लुबैदों आब' प्रमिला जिरायबा हामसिगौ। दा जोंखौबो बिराद बुंथिनबाय थायो, इभेन पार्टि मानसियानो बुङो बेखौ माने रिकुवेस्ट खालामदो, बेखौ रिकुवेस्ट खालामदो। दा जों जुदि बुङोब्ला जुदि गाज्रि मोनोब्ला बेबो मोनसे, ओमफ्राय फारसेथिं बे जुदि अख्रा सोलियोब्ला बेबो मोनसे। दा बेखौनो गाव गाज्रि मोननो नाङा जों रिकुवेस्ट खालामनायखौ। बे जाथि माने आइ आफा जाम्बा जाम्बि भटारफोरनि बाथ्राखौसो जोङो माने खोन्थागोनथ', दा जों खोन्थानायल' जागोन। थेवबो बेखौ खोनानानै बे गाज्रि मोननो नाङा। रायजोफ्रा लुबैदों एसे जिरायथोंसै, रेस्ट लाथोंसै, बेखौ लुबैदों। दा बहा गावनो एखेबारे जों माने सन्मानखौ लानानै गावनो रेस्ट लानाया मोजां, जों बेखौ लुबैयो। फारसेथिं सेउलिनि बाथ्राखौथ' जों मा बुंनो, बेथ' आरो शिबनिबो बिसि जाबाय। दा जों बेखौ होनांगौ होननानैबो बुङा। दा सोरबा जुदि पार्टियाव सोरबा दंब्ला बे क'क्राझार माबायाव समस्थियाव पार्टिया डिसाइड खालामदों, बेखौ जों लुबैयो। दा खिन्थु हाग्रामानि बिसि हिसाबै बे जे मोनथारनांगौ बेबो बाथ्रा नङा। आरो लोगोसे हाग्रामानि बिसिया जे मोनथारनाङा बेबो बाथ्रा नङा। थारमाने बेहा जुदि दयखथा दंब्ला, बेहा केलिबार दंब्ला, बेहा जुदि केपासिटि दंब्ला, बे गोरोंब्ला, बे रोंगौब्ला, बेहा बेबायदिब्ला जों बेखौ जोङो माने बिनि बेरेखाबो बुंनायाबो जों उचित नङा। खिन्थु हानाय माने जोङो गेजेराव जुदि सोरबा दंब्ला मोजां मानसि
जों बेखौ सायख'नानै होनायाबो मोजां जागोन रायजोफ्रा बेखौनो मोजां मोनगोन आरोखि